पाकाया गानोनो हायाखै ओरैबायदि गुदुं आयौ थास' फोरानगासिनो मालाय आइया ना गोरान मा बुङो नाफाम देनो नागिरदों थास' बिबार गोरान नारें हानना दोनफैदोंमोन आइया फ्रिजआव सोना दोनसै लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय गोबां आगैमोन आब'मोनानो आंखौ सोंहरगासिनो दङ आरो आब' नों बेबि लाबाय नामा आब' नोंहा गथ' जाबाय नामा गुमैया मा खालामो बेफोरबायदि सोंहरगासिनो दङ आरो माने इसिबां गोबावनि उनाव भिडिअ लाबोयो ब्लग लाबोयो बेफोरबायदि बुंहरगासिनो दङ आरोना बेनिखायनो आं दिनै बेनि सायावनो भिडिअ लानानै फैबाय ओमफ्राय औ आं बेबि लाबाय बेबि लानाया दायो 6 मान्थ सोलिगासिनो दङ आरो आंहा गथ' जाथ'वाखै सासे आब'आ सोंहरदों आरो नोंहा गथ' जाबाय नामा होननानै गथ' जाथ'वाखै दा 6 मान्थसो सोलिगासिनो दं आरो प्रेगनेन्टसो आरोना ओमफ्राय खायसेबो सोंहरदों गुमैखौ भिडिअ लाबो आब' बेफोरबायदिबो बुंहरगासिनो आरोना ओमफ्राय गुमैया बारा केमेरायाव बेफोरबायदि भिडिअफोराव फैनो नागिरा माने सोरबा बेफोरबायदिखौ सुखुयै थायो आरोना बिदि भिडिअ खालामनाय फट' साफायनाय मानाय केमेरानि सिगाङाव फैनो बायो आरोना खायसे मानसिफोरा बेनिखायनो आंबो इसेबां रिकुवेस्ट खालामा भिडिअफोर ब्लगफोर लाबोयोबा आं गुमैखौ इसेबां लाफाया आरोना गाव जुदि माब्लाबा गोसो जायोबा फैगोन बियो हारसिंनो बेनो आरोना ओमफ्राय आं दायो माने ओंखाम संनोसो नागिरदों आरोना सानजौफुनि बिराद गरमखा कारेन्टबो गैया बिदिब्ला लोगोफ्रा आं ओंखाम संबाय थानोसै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो एसे कारेन्ट गैयाहाय खोमसिस्थार दिनैथ' आरो मंगलबार मिरामिससो आलु भाजा एवखांबाय आङो ओमफ्राय खुमब्रा संनो नागिरदों आं खुमब्रा हानानै दोनखाजोब्बाय नै रेडि खालामना लाखाबाय दायो संबाय थानोसै ओंखामाबो मोनखाबाय कारेन्टआव दहायनो संखाबाय आं दिनै मंगलबार बेनिखायनो जोंहा मिरामिससो जायो नालाय जिरा माहाय सेरना होनोसै ओमफ्राय सामब्राम सेरा आङो सिम्पोलसो संगोन दिनै सामब्राम सेरा आं दिनै सिम्पोल संगोन नै दाखालि पटल फ्राय खालामनायाव थावा बेरनानै जि गुवार थिफुजोबखादों ओमफ्राय दायो बियो बोरैबा जाबाय आरोना सिंनि सानि माबाया बिगुरा गुगानानै ओमफ्राय नै आलु सोदों बेयावबो ओमफ्राय नै बिथिंबो बेरना होजोबदों दासो सान्तिहाय कारेन्ट फैबाय आयु दाउआनोलाय माइरं इंखुर दोननायखौ गावसोरसो जाबफायगासिनो बिसोर मानैया दानो फैफिनगोन आरो बिसोरो मैगं संखांजोबनानै रुमाव फैबाय ओरैबायदि गरम आयौ गोलोमजोबदों दसे दानसै बेलासेनि
दुब्लिथिं ओरैनो बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय आं न'आव फैग्रोबाय आंजों जारुजों फैग्रोबाय ओमफ्राय माखासेफ्रा बैयाव जिरायनानै थाबाय आरो जों फैग्रोबाय। माइफोरा बिराद मोजां जादों, सोमखोर गोथां बिराद मोजां जादों आरोना। ओमफ्राय बेखौनो जोङो ओरैनो बेरायथ'थ' बार जाथ'थ' बेलासिनि बेरायनो फैनायमोन आरोना बिथिं। माखासेफ्रा बैथिं गोरलै जिरायगासिनो सानजारिखायनो जोंनिया सानजारि रायलायनायखायनो बेलेग जाफ्लांबाय थायो आरोना। जिरायनो होननाया जनाय। जिफोरानो बारा रानासै, एसे गिसि एसे थाबाय आरोना। बेखौ आं न' सिङाव फेनाव होना खोमसि कारेन्ट फोजोंना गालांफ्लाङासै आङो रुमसिम। बाहेरनिफ्राय लाबोनानै आङो जिफोरखौ नै बिसिनायाव माबायदि गारनानै दोनजोबदों। उन्दुनानै गान्दुफोरखौ जानला मानला दोनलाबायजोबदों। मोजां खालामसै एबार। ओमफ्राय नैबे लंपेन्टआ बारा रानासै आरोना, एसे गिसि थाबाय। आं बेखौ फेनावहा गोरान खालामनोसै फागा बोना होनानै। नैबेखौ आङो माने बै दाख्लैबावै सप्तासेनि बारा अखा हादोंमोन ना, ओमफ्राय बे समावहा आं ओरैनो माने सिङावहा लामनो थाखाय बानायदोंमोन आरोना। ओमफ्राय बेखौनो आं दिनै हरसेनि थाखाय खानानै ओमफ्राय लामना दोनथ'नोसै आरो गाबोन फुङावहा सान्दुङावहा दिहुनना होफैनोसै। आं एसे बेलासि सुबाय नालाय ड्रेसखौ, ओमफ्राय बारा रानासै आरोना। आंना बोराया दायो नुफायोबा ओमफ्राय मा खालामनाय जासोखो, मा खालामबाय थायो होनना बुंफैसिगोनसो आरोना। बिराद गाजाखा आं जाद खालामना दोनबाय थायो आरोना। बिदिनो दाख्लैबो खनसे खालामनानै दोनदोंमोन आं, बिदिनो लारि लामना दोनदोंमोन आरोना। ओमफ्राय स्टेन्ड फेनखौ होना दोनदोंमोन, ओमफ्राय राननाबो थायो आरोना एसे। ओमफ्राय दायो नुफायोबा बुंसिगोन आरोना आंखौ
मा खालामबाय थायो नोङो होननानै। जि जाबै डिजाइन खालामै साजायै बिराद मेंनाय मोनबाय, गरमबो मोनबाय। ओमफ्राय फेन होनानै लाबाय आं दसे। ओमफ्राय नै बियो मा बुस्थु दे मिथिगोनबा बेखौ एसे जानोसै आङो। माने थेमायावहा बिदि गोदै साना थायोना, ओमफ्राय बेखौ आं सोना दोनदोंमोन आरोना। ओमफ्राय सम गोसो जाबा जायो आरोना। आं बेखौनो जाबाय, बिराद गरम मोनबाय।